खुलुमगा थुं नाय दंनाय लुबुरनो आनि बुंगे नांगौ दा बरमा जों माइदां प्रडाक्शन बदल चिनि कासे ससाइटि जों कासे एनजिअ जों बाहायगे लुबुसुबा मुंनो जों याक फलबै दङ जों गोबां मा थायो थांगा गोबां मा थायो जों बाहायगे सुबाय दङ हिनांगौ बाहायगे सुबाय थानाय जेरै मेन मटो उंगांके जों सिजानाय इसानाय ए लांमानि लामानो फुलुबै थानाय कक उंगांके जों गोबां मा मिउजिक भिडिअ याखेबा निनि टकेर ससाम हायबा नाबो जों मैक्सिमाम जों ट्राई खालामो जों अवेयरनेस होयै खालामो के अरनि जे रेवेन्यू फाइनसि जे जों राङाजि मामानि ओ राङावनो जों नारगिया कारै जों लुबुरंनि जे नांगौमानि जा थायावनो थाङै दिनै अर खेरेंगर हस्पिटालबो जों फाइया हस्पिटालाव फाइयो जोंनि पेशेन्ट दङ दिनै जोंनि बदल सम जोंनि ताखु सम बर' जायथ'लाय दङ अबाहायनो जों रांखौ थुमलायो जों जे रेवेन्यू मोनो जों अबाहायनो थुमै जों अबाहायके लुबुं जे माबानि जामु बिसा बिसा फांखौ जों सुबालाय दङ ताय गोबां जों गामियाव जायगायाव थानाय आरो जों अबाहायके सुबानाय के जों रोंनाव रावबो थानाय आरो जोंनि बियालक लायजा याखाबा सन्जु बसंनि जे जोंनि सोलोंनाय जोंनि जेराय रक जोंनि सारा थांगे फिउचारनि जे बेकबोन बर'नि बागैबो दंनोबो जों सैगं थुन याखेबा लाइसिं थुन याखेबा गोबां मा जे मामानि साबान न'फानां थुन सेनिटेसनखौ गरनि अबर नांगौ सेरं बागै तो अबनिया जों टेप साइड दङ जों ड्राग एवारनेस ड्राग सुति एवारनेस खालायनाय दाय ए सुतिबो एवारनेस खालायनाय अबायके जों गोबां मा थायाव थाङै अबायके किटिमि दंनाय जों जाय सिनि जों जे भिडिअ रग गोसखां सालो सामनाय अबर बर' नर जयावै नायदियावगोन बागैनो कारण ताङै माने जों आरो जे रेवेन्यू फायाव रेवेन्यू फायनो जों अबायके सुबायमा बा दाबो सुबायदों जाय थाइसे जों आं पाइथावआवनो सानामो जोङो केबाव बाहायके जोङो लगिरना मुसुं दङ के सिनियाव प्लेटफर्मनि बिसिखिबो फायमानाव फायदि मुंसा नागिया मुंसा खालायावनो रां फैसा अबो खेबियावै केबाव अबो नागियावै नर जों हायकेयाव बाहायके जों एडभार्टाइजमेन्टनि अबो थ्रुते अबाहायके खालायना मुसुं के फायदि खालायबायदि अरन जे जों रेवेन्यू कालेक्ट जानो अ रेवेन्यू बाय जों खरकसा ताकु खरकसा सुबियाबो सुबाय मानो बेलेगे हामबाय खुलुमनिया फारो नाय दंनि